दिनैनि ब्रेक आरो गाबोननि साना मोजां मैयानिखौ बुंग्रो नागिरदों आङो मैया जोंनि गोदो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बा बिथांनि जि थांखिमोन बर' माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय संकसनिफ्राय सदियासिम मोनसे आलादा रायजो सोरजिनांगौ बियो मोननै एकर्ड जालांबाय बियो फैनानै 5/9 फैबाय थामथि एकर्डआव जेरावनोखि एनडिपि एबसु इउबिपिअ गासैबो लोगो नांनानै जि एकर्ड खालामबाय बै एकर्डनि गेजेरजों बियो गहपुरसिम बिनि जि गामि सोसननाय बे हाबाफारिया जागायबाय आरो फेज वाइजआव बे गामिखौ सोयै गासैबो जिखिनि क्लेम खालामनाय गामि जेरावनोखि जोंनि हारिनि सुबुङा बारा दङ बे गामिफोरखौ सोजोबनाय जागोन बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार आरो भारत सरकारजों रायज्लायनानै थिग खालामनाय जादों दा बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो आं रोजा रोजा साबायखर बावो मानोना रोजा रोजा जोंनि मुंख्लंफोरनि जि मोनसे सिमांमोन आरो बिथांमोननि जि बावसोमनाय बियो दिनै मोगथाङाव महर मोननो थांगासिनो दङ बावैसो जाबाय थानाय जि आसाम एसेम्ब्लि बेवहाय गिबि चिफ मिनिस्टार हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसेम्ब्लियाव जोबोद रोखा रोखा बुंदों जे बिटिआर गोरोबथानि मोनसे क्लज बायदियै जे बेखौ गहपुरसिम बिनि गामिफोर सोनाया जागोन होननानै एसेम्ब्लि स्टेटमेन्टआव एसेम्ब्लियाव बिथाङा बिबुंथि होनायाव रोखा रोखा बुंदों दा बेनि थाखायनो जोंनि हारिनि थाखाय बियो गिदिर मोनसे एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन आरो बेबो मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोजां खौरां नाथायबा डिस्ट्रिक्टआ बेवहाय मेनसन जाया डिस्ट्रिक्ट माने बे डिस्ट्रिक्ट मेनसन जानायखायनोथ' गामिया मेनसन जादों गामिया डिस्ट्रिक्ट गैयालासिनोथ' गामि जाया डिस्ट्रिक्ट थानायखायनो गामि जादों दा नैथि खोथाया जाबाय मा गाबोननि साना गमामायैनो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मानोना बेवहाय मोनसे जायगायावनो उदालगुरि जिल्लायाव 10 लाख बिफां गायनानै सानसेनि गेजेराव गिनिस रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ दा बियो गिनिस रेकर्डजों लोगोसे बे ओनसोलनि आबहावाखौ गोख्रों खालामनाय गोग्गो खालामनाय बेवहाय गोबां बिहोमा बेवहाय होनाय जागोन आरो जोंनि थासारिया मोजां जागोन आरो जों मोनसे मोजां आरोबाव फरेस्ट मोनबावनो हागोन दा बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि थांखि बेखौ आं साबायखर बावो आरो बेजों लोगोसे आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि बिटिसिनि गासैबो इएम एमसिएलए गासैबो रायजो राजा लिडारफोर बयबो बाहागो लादों बिथांमोननो बयनोबो साबायखर बावो आरो गाबोननि सानाव जाहाथे मोजाङैनो मोजां 10 लाख बिफांखौ जोङो गायजोबनो हायो बिनि थाखाय 99% प्रिपारेसना जाजोब्बाय आरो गाबोन साननि गेजेराव गासैबो प्रिपारेसना गाबोन साननि गेजेराव बे गायनाया कमप्लिट जागोन जों नुबाय नैबे समाव गायनायनि सम नङामोन नाथाय गायनायनि रेकर्ड खालामनो थाखायसो गायनाय जागोन गायनाया गायनो हायो माने माखासे गियो जे नैबे समाव बिफां गायोबा थैगोन होननानै नाथाय बेवहाय मोनसे एनजिअ दङ बिथांमोना बेवहाय माखासे बिफांफोरखौ अलरेडि केयार लाबाय थादों दा बेवहाय जिहेतु सर्सनिफ्राय दै फैबाय थादों दा बे बिफांफोरखौ गायखांनायनि उनाव मास मोनसे मोननै मोनथाम बेखौ केयार लानाय जागोन अब्ला बिनि जि थैनायनि अनजिमाया खमायगोन ओरैनोबो माखासे द्राय जायगायाव बिफाङा थैखायो नाथाय आं मिजिंथिदों आरो मानोना खैरो बिफाङा थाबनो थैया आरो सिसुआबो मोजाङै केयार लायोबा बेबो थैया बेबायदि ओनसोलावनो बेयो जायो सिसु आरो खैरोआ बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिफां दङ दा बे गासैबो बिफाङा मोजाङैनो थांगोन होननानै आङो मिजिंथियो बेनो माने जि मोनसे कार्बनखौ लानानै आजिखालि जि मोनसे दुलाराय मुलुगनाङैनो माखासे सिन्था जादों दा बेखौ जेरैखि जाया खमायनो थाखाय माखासे मुलुगनाङै माखासे हाबाफारि मावदों दा बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेवहायनो मोनसे थांखि लानानै आसामाव 1,000,000निख्रुइ बांसिन बिफां गायनाय माखासे हाबाफारि लादों बिनिनो मोनसे हाबाफारि जोंनि बिटिआरावबो 10 लाख बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बिफां गायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोला मुलुगाव मुंदांखा जानायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव माखासे गोग्गो आबहावा सोरजिनो थाखाय जोङो मोनसे गिदिर हाबाफारि मावनाय जागोन होननानै आं मिजिंथियो फुंनि 5 बाजिनिफ्राय फुंनि 6 बाजिनिफ्राय बेलासिनि 5 बाजिसिम आरो गासै 11टा ब्लक दङ मोनफ्रोमबो ब्लकआव 90,000निफ्राय 1 लाख करि बिफां गायनाय जागोन बहाबा 1 लाखनि सायावबो दङ आरो मोनफ्रोमबो ब्लकआव 400 मानसिया बिफां गायगोन आरो 3 बाजियाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फैगोन आरो बेवहाय मोनसे गिदिर पाब्लिक मिटिं जागोन बिनि उनावनो बिफां गायनाय हाबाफारिया जोबगोन बेसेबां रोखोमनि बिफां बेवहाय 15,000 सुबुंखौ जोङो माने फैगोन होननानै सानदों मानोना बिफां गायनायावबो जोंहा फ्राय 5,000 थाखागोन स' ओंखायनो 15निफ्राय 20,000 सुबुं बेवहाय गाबोन ओरैनो बिफाङा मा गायनाय जागोन बेवहाय खैरो दङ सिसु दङ सिमलि दङ आरो बायदिसिना फिथाइ थायनाय बिफांबो माखासे दङ दा बेनो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेवहाय लकेल एनजिअ दङ बिथांमोनजों बिनि जि केयार लानाय उनाव
बेवहाय माने सोरबा राननो नागिरबा दै होनाय बे बिफाङा जोथोन लानाय बे गासैखौबो बे लकेल NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट मोननैजों बेखौ जोथोन लागोन।